खद थेब-थेबनो थगायदों नोङो खोदायसो जासोबाय दस' खाला बाजानोसै आबैजों बेयो मालाय माबा मोदोम बेगरा फिसा सिथाबफाबाय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनो थालायबाय ओमफ्राय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआव मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय अब्लानो नुखासिगोन नै ओमफ्राय आङो दा फुङाव सिखारनानै न' सिबखांनानै दुगैखांनानै मामिखौबो एसे फोसाबबाय आरो आं दा नै मामिखौ लाबाय दहाय बिबैया लादोंमोन ओमफ्राय आं दा लाफिनबाय आरोना नै दसे ओमफ्राय फुंनि जानाय आरियाथ' दहाय आइया फुङावनो संखाजोबदों ओमफ्रायो आं सिखाराखैमोन आरोना फुङाव ओमफ्राय आइया एम्फौ एवदों आरोना दिनै ओमफ्राय आं उन्दुनायाव जा गोथाव मोदोमहैबाय जोंनि रुमाव एम्फौ फाजानो आंहा सोर एम्फौ एवखो जि गोथाव मोदोमबाय बिसिनायावनो जालायलायबाय आंहा ओमफ्राय दाना उनाव सिखारबा जोंहा आइयासो एवदों आरोना लोगोफोर एम्फौ फाजा मा संदों नों बेयाव बोखारलाय जाथ'वाखै मा बुस्थु दं बेयाव मा मडेल गोसोखांग्रा नोंलाय गेन्द्रा एम्फौ फाजाया बिराद देहा रानबाय खोमा न'थ' दङ ओमफ्राय न'आव बे साइडजों दंमोनलाय लिसुआ नोंनि न'खौ नोंदोंनो एसे दखानदारिखौ नों बाबाखौ होनाखै ए सोर ए होनजायो मा नोंबो जानो जानो बेखौ ओरै जाथारगोन खोमा रानिखौ ओंखाम जाखांनानै दोननो थांनायाव दखानाव हाबना दोनफैदों दे खनना खना बेयो बे खनदे मा खनलाय बेखौ खनलाय दे खनदे हालौ नों दांलायबाय मा खालामबाय गोदोर जायोमोन देग्लाय देराखै देग्लाय अखा गैयैखायनो देराखै आरो गोदैथारना गोदै जोंनिया गोखै गोदै बरफ फिसिनानै ओंखाम दोमानियाव जाग्रा नांगौ थिगोन माखौ ओंखाम गरसेबो गैया जै गोखै जानानै रखा बेखौ गेलासै लोङो लाया देलायलाय नुथारदोंहाय आंनि फिसाखौ दे सिखारदो दे मामि मा जाखो दाइसो जासोबाय दस' बाजानोसै आबैजों बेयो मालाय माबा मोदोम बेगरा फिसा जानानै बेगर लथब गोदैसिन न'नि मोजांथार जानोबा थाइसे देग्लाय देराखैनो गोदोरथार जायोमोन ने थान्दा बथलनै ओमफ्राय माबा बथलनै खादो दे मा खालाय खाया देलाय मांग्रि जाथारदोंहाय दिनै दायो दसे मामिखौ आइजों होलायबाय आरोना ओमफ्राय जों दा ओंखाम जानोसै नै सबाइया मैयानिनोखा आरोना ओमफ्राय आइया एम्फौ फाजा एवनाय दंखायो बेजोंनो जानोसै आरोना दिनै फुंनिखौ ओमफ्राय जोगोनारबो दङ ओमफ्राय एम्फौ फाजाबो दं सबाइबो दं आरो फुंनिया आइजों बाबाजों जाखांबाय जों दा गेन्द्रा आं मामि जासिगोन आरोना नै लोगोफोर अखा हादोंहाय दिनैबो ओइ बिबै फिसौ अबेनि साथा लालायदों नोंसोरो सानैजों ओइ जोंना मैदु बिफाङा नै गारि नायफैदों लेवार बायाखै आइ आथिङाव आंथ' नोगोर गिखादोंलै दाख्लै बेयाव संखिखादों आङो बेलावखौ नुनानै मैया जि लामनायावबो खम आदल' आल'सो लामदों आङो लेवार गैया ने ओइ मामि नाहरलायबावलाय बिबैजों साथावनो मोननायखाय ओइ उन्दुनोसो जायलायनाया गारि नुनानै बेरग' गारि नायखायो नालाय गारि नायनाया ए गोगोर गारि नायखायो बेखौ गांगा थफा होना जोंनाबो गांगा थफा होनो नै मोननाय मोनबा जागौमोन आं बेखौ
नै बुरियाव मोनदों नै थैनो मानसिनि ओमफ्राय आयौ मा बिलाइ होद गाजोलसो गाजोल लेवार बायदि गोमोथार गाजोलानो गाजोला बे मोनसेयासो ब्रा बियो सिङाव गोमो जाखायोना मोनायाव नै ओइ मोनाखै दोन गोबालसो ना गोथाङा हामाथार गोबायो गोदो उन्दैयाव जोङो जालाबायनानै गोबालाबायो बेमारनिसोमोन ओरैनो जानांगौ गस्लाखौनो बोखोबाय थायो देलायलायनायानो आइ दै दालाय मानो नांजादों ना ओइ मामि होद सालाखौना मामि खालि गमोल' नै ट्रें ट्रें आथिंनि पायेल स्रें स्रें आखाइनि गस्लाखौनो फैलाजोब्बायसो नै मानाव हादला गेलेग्रानि मोनसेल' जाबायहाय फुथुलाबायनानै लाबोनांगौ र' गावखौसो बुनानै लायो नालाय सेस गस्लायाबो बुथुमजोबोसो सोर हरनाय बे गस्लाया मामि आयं लाबोनाय ने आयं लाबोनाय न हाजो खर'नि आयं होफैनाय साइस नुबाय दे माखौबा लाजिथारो गेन्द्राया मैया जि सुनायाव होनबालाय सिथाफाबाय दे लादो दे दायो जोङो दसे गामियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर अखा हानायखाय माबायदि जाखो जायगाफ्रा नायलाबायनोसै आरोना दसे बेसेथो न'आव थाबाय थानो आरोना दसे ओरैनो गामियावनो थांला बायनानै फैनोसै एसे मा फिथाइ मोनजायो बे गोजाखौ हानफै नै लेसु ओइ र' आंनाव बुगोन नैथिं लेरख' दंबावोसो जोंना हैनै लेरख'आ सिनायहराखै खोमा र' लेरख' नै लेरख' गोथांसो नै लेरख' होनोहाय लेरख' मानो गाबनांगौ आबैनाव फैनाया नैबे अमाखौ जोंहा दाख्लैहाय आइ बिखुनजोआ बायनानै दोनहैदों आरोना नै गामियाव लोगोफोर गेन्द्रानि लिसु हाननायलै दाबो जाया गरमासो जाहा हाखाला गरमा गोलोमजोब्बाय गाबदोंहाय मामिया असिनाजों थालायलायबावला बेबो दाना जायो आरो हानो मा होनो लेरख'खौ नोंसिना लेथुकु जोंना लेरख'सो होनो फैदो नै आं फसायनायनि बियो जि मोजां दुखादोंहाय अमाया थुनथ्रुनो गेन्द्रे गेन्द्रासोहाय आइदै थाम्फैयाबो गेन्द्रा ज' दाउखियानो बावनो दङ नै थाइजौ फिथाइ जों दायो न'आव फैफिनबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय मामिया आरामसे उन्दुबाय ओमफ्राय बिबैमोननाव थांथारिया गोबावसैमोन ना दाख्लै हाथिमंगलनिफ्रायनो थाङाखैमोन नालाय जोङो ओमफ्राय दाना बिबैमोनखौ असिना नुदों खोमा ओमफ्राय जि गाबसोबाय गाबनायाबो आलदालायबाव अन्थाव बाथाव न'आव आरो बिदिखौनो गाबा अन्थाव बाथावनो ओमफ्राय नै आरामसे फैबाथाय उन्दुबोखाबाय आरोना बियो गारियावबाथाय उन्दुखायो आरोना बियो नै ओमफ्राय फैबाय थाबा नै जि मोजां उन्दुबोबाय अन्थाव बाथावनो गाबफेरा जि मारैबा गाबथारदों खुगा फेरे फेरेनो अन्थाव बाथाव आंनि फिसाया
जोंहा नै दुब्लि नायै नायै फैबाय आरोना दुब्लिखौ रायलाय गेन्द्राजों आंजों दुब्लिफ्रा ओरै दासो दै जाबाय माइ गायजासिगोन जालायबोगासिनो आरोना नै ओमफ्राय नै जोङो दखाननिफ्राय मम'बो लानानै फैदों आरोना जोङो दा बेखौ जानोसै आरोना नै फानलुना सस बेयो सस बेलाय फानलु Karena ini itu kan? Này, momo. Oमफ्राय बे बिदैया गारियाव उन्दुबोनाया नै मालाय सिरि मोननानै दङ गारियाव उन्दुफैबाय गारिनिफ्राय ओंखारबाय सिरि मोनबाय खद थेब थेबनो थगायदों नोङो इसाल'ल' गैया माथो नों थगायदोंना उन्दुफ्लाबोदों गारियाव हो थगायदों थगायसुलि जादों नोङो हो बेयो ना बेलेगनाव थांबा असिना नुबा गाबग्रा जाबाय दाना इसानाव थांनानै गाबफैदोंसो बियो आलासि जाहैनि आबैनाव थोद इसर मानो गाबा नोङो मानो गाबा गाबनायाबो आलदालायबावसो खुगा फेरसोलायबावो न'आव आरो बिदिखौनो गाबफेरा ओइ लाजिदों लाजिनाय आयौ आंनि फिसाया लाजिनो रोंबायथ' ओइ लाजिनाय नोङो लाजिनाय हो बे खुगाया मा मोनजाबाय थादों फिल्लु फिल्लु मे खुगाया खुगाया नायलाय मा मोनजानाय मानो गाबा हो खुगायानो मा जासोयोथाय गावसो मिथिगौ मा मोनजायो था उन्दुनानै थाथ'बावनो